everyone, good morning, happy Sunday, Denihai, and last year, Denihai, Gaban, and happy New Year. क्या करता है ये लड़का? सभी को बोलता हूँ मैं एडवांस हैप्पी न्यू ईयर। आज लास्ट ईयर है। मैं बोलना चाहूंगी कि मैं लास्ट ईयर में क्या क्या गलती किया है, आज माफ कर दो। नया साल में क्या करता है इसको, क्या बोलता है? बोलो तो। तुमको कभी नहीं माफी नहीं मांगा। तुमको नहीं मांगा रे बाबा। इतना गलती किया है, तुमको कभी माफी नहीं मिलेगा। कौन? तुम नहीं, मैं कौन माफी नहीं देगा। तुमको थोड़ी ना मांगा है, तुम तो मेरी बाई हाथ का खेल है बाबा। मैं मेरी व्यूअर्स लोगों को बोल रहा है जो लास्ट ईयर में मतलब 2023 में जो भी गलती किया, प्लीज मुझे को माफ कर दो। और नया साल मेरे को तो क्या बोलता है? तेरे को मतलब। चलो आज का वीडियो शुरू करते हैं। चलो हेलो गाइस, क्या बोलती हूँ मैं? लास्ट ईयर में मैं बोला था ना, जब भी गलती करूँ मुझे माफी मांग लेना, मतलब मुझे माफ कर दो। तो लास्ट ईयर में क्या करना है, अपने गरीबों को, मतलब अपने जो गरीब होता है, गरीब या गरीब इसको पीटना है। मेरा गरीब कौन है? गरीब बोल रहे हैं। इसको पीटना है। या Này có số bao nhiêu này? Alasay amin katayaw last year ni. Delay này alasay. Tung sor satangan jam jumap sadi sadi marsa ambai nai redong di hau thake redong koron Lakshmi arhong nai repegas no ai Happy New Year deh boy deh Happy New Year. जोंहा आलासि जाफैनाया सफैबाय आरो ना। मा ओंख्रि संखोथाय बेस्राफोर? मा बियो? अमा एवदों। जानायनिया दांगासिनो। हासिदों। Magic. Nailai, debzira, bisiki dijaka ebar February bosorai jabangsai mala ne kontongaनो हंग्लालाखाय गथ'आ किउट नुखायो, ओमफ्राय गुफुरथार मानसियाबो। ना थोथेराखै नालाय, थारमाने नाखौहाय फुख्रि दंखायो नालाय बिसोरा, ओमफ्राय फुख्रियाव जोङो ना सारफैबाय आरो ना। नाया थोदेराखै, माने दहाय सारखांखाबाय आरो एसे नांदेरगौ, बेनिखायनो जों फुख्रियाव सारफैबाय आरो। आं ना सारदों, आं सारदों। नोंसोर रोंगौ बिदि? नों सारदों नालाय। सोर हौवा दङ जानो? ओइ हनै थांसै। कबाट। Isu ba da bai sace. Lisa. दैसाया गामियाव फैनानै ओरैबायदि हांसो दाउ नुफेराना जोंनावथ' न'आव, ओमफ्राय बेयाव नुफैबायना जा होसोफैबाय, गेलेफैबाय। हांसो दाउ दलद दोना आरोना, होसोबाय थायो। मानोना बियो न'आव नुफेराना, जोंनियाव गैफेरा, ओंखायनो मा बुस्थु बेलाय सानदों खोमालाय बेसारा आद्रि आद्रिनो।
जि स्लांसे हांसो दाउजों गेलेबाय गथ'आ बिमाखौनो नांस'खायाखिसै आरोना गथ'फ्रा गामिनि गथ'फोरबाथाय नायदो मारै मारै गेलेयो जिगाबाव आयो नायजाखाया गामिनि गथ'फोर ओमफ्राय जोंना दैसाना हरदो बाइकआव अयथासारखा आरोना दुब्लियानो दुब्लि हर आं थाइसे लाबा सना लोखि लाबा आं थाइसे हर आं थाइसे गासिबो होदो होनगालाय आंहा खाहरनि साफ्रे ओमफ्राय नै ओरै खालाम नै खोरोन ओरै खालाम लेबु खावदों आं थाइसे लाबाय नै आंहा न'आव लांनो थाइसे खाबावनोसै अफाय दंबावो लेबु बिफाङा थाइसे नै दिसखानांगौ लेबुखौ जाम्बा अफाय दं Bagi dia drop, ngatong. Angka horny no. Dan saya jangan sobai. Video hangat sih. Kalau mau boleh video hangat. Mana pun mana sih. Video hangat dan sih. Mama ya. Biar nih deh, Asyirbat 2024 बिदिनो ज' ज' आलासि जानानै मोनजाथों बयखौबो मोनफैबाय थाथों हेपि निउ इयार एडभान्स हेपि निउ इयार एडभान्स हेपि निउ इयार Mana boleh bina? Madu dah enggak? Kau nunggu sih mula. Happy New Year. Malu saja lagi. Bukan lah, nunggu yang kumpulan. Jangan mundur keluar dari ya. Jawab sih. Ada nih di salah nih, Happy New Year. Ayo. Si mana sudah? Làm gì có thể có chứ không đang cực lên chứ bà. Happy New Year được bà đẹp. Happy New Year. Giờ nét trung mua rằng ấy giờ bay. Asa, anh bui bui, thế semua ana, mahal ana bui bui jangan Happy New Year. Thằng trò dân thì chỉ bỏ nè. Besok, sudah pun telepon tak? Besok lagi. Bye bye. Lại mang khung đó Happy New Year này bồi khung à? Hey, kau dah belum ya? Nggak kau dah gitu nggak? Kali bawa mobil bawa. Lại man? Ini ai khung khung ada? Khung bay? Happy New Year nih. Kata. Oh, panjang bay. Ah, humla. Ani hendak humla dong. Humda, beko humda. Hey, YouTuber dong, hindo. Salah malah saya anda. Ani jom mana kata?
Happy New Year dे बयबो ज'नो दे होनदो Happy New Year 2024 welcome